बेयो दिनै जोंनि चिरां जिल्लानि काजलगावआव माने गोबां गोदान जोंनि लाइमोनफोर अकल बर' नङा गुबुन गुबुन रावारिनिबो दङ बिथांमोना BPF हानजानि जिथु आदर्श बा BPF हानजाया थांनाय दिनफोराव जिखिनि खामानि मावदों दा बेफोरखौ सालिजारि नायनानै आरो दिनैनि बर्तमान सरकारा मा मावदों बेफोरखौ बिसोरो मोनसे तुलनामूलकभाबै स्टाडि खालामनानै दिनै BPF हानजाखौ मदद होनानै फैगौ दिनफोराव आरोबाव हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननायाव जाहाथे BTC सरकार लाबोनो हायो बिनि थाखाय बिथांमोना दिनै आवगायबोदों बेखौ जोङो दिनै बरायदों एक्चुअलि जोंनिफ्रायथ' जोंनि मानिनां आफादगिरि महिलारि सारा माने बेखौ जोंनि जिथु लकसभा निर्बाचननि माने तारिखखौ घोषणा खालामगोन निर्बाचन आय'गा बेनि उनाव जोङो बेखौ फोसावगोन होननानै बुंखादों टिकेटखौ बिदों दा बेखौ जोंनि दलनि मोजायाव बेखौ सावरायनानै थिग खालामनाय जागोन बिनायनि अधिकाराथ' बयहाबो दं आरो ST नंगौना नङा बेखौथ' जों BPF हानजाया दा मोनथिथ'वा माने ST होननानै जों मोनथिगो दा फैगौ जोङो 100% थियारि जोङो क'क्राझार आरो दरं उदालगुरि मोननैयावबो जों देरहागोन मानोना दिनै जोंनि जिखिनि पार्टी बे अलरेडि मजबुत अबस्थायाव दङ आरो दा BPF हानजानि आदर्शफोरखौ मोजां मोननानै आरो थांनाय दिनफोराव जोङो BPF हानजाया बे BTC ओनसोलाव सान्ति सम्प्रिति गायसननाय लोगोसेनो जौगानायनि जिखिनि हाबाफारि मावबोदोंमोन बिनि थाखाय रायजो राजाफोरा दिनै BPF हानजाखौनो मदद खालामनो थाखाय आवगायजोबबोदों नोंथांमोना नुबाय थादों दासिम 4000निबो बांसिन more than 4000 गोदान लेखा गोरों सेंग्रा सिख्लाफोरा BPF दलाव हाबगासिनो दङ दा बिथांमोनाव मोनसे साननाय दङ जे गोदो 2003 समाव 3 सननि BTC मोननाय बे BTCनि माने पावार एन्ड फांसनखौ हमथानांगौब्ला आरो BTCनि भबिष्यत मोजांनि थाखाय बिथांमोना साननानै लेखा गोरों लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा दा BPF पलिटिकेल पार्टियाव दायो गोबां जइन जागासिनो दङ आरो गोबां लेखा गोरों जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा आरोबाव जइन जानो थाखाय जोंजों जगाजग खालामगासिनो दङ दा बिथांमोननि साननाया बेनो जे BTCआव थाखानाय 6 शेड्युलाव थाखानाय जि पावार एन्ड फांसन जोंनि भारत संबिधानाव होखानाय जि गोहो बे गोहोखौ हमथानांगौब्ला BPF पलिटिकेल पार्टियासो हागोन बे साननाया आथिखालनि लेखा गोरों लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआव दङ आरो बेनिखायनो बिथांमोना दायो गोबांनिख्रुइ गोबां BPF दलाव बयबो जइन जागासिनो दङ आरो दिनैबो चिरां जिल्लायावहाय 80 जननिबो बारा लेखा गोरों लाइमोनफ्रा दिनै जइन जादों डेफिनेटलि नोंथांमोना नुगासिनो दङ BPFआव दिनै BPFखौ सापर्ट खालामनाय लोगोसे पार्टियाव हाबनानै खामानि मावग्रा सुबुंनि अनजिमाया दिनै खमियाखै बांबाय थादों नोंथांमोना नाय 40टा समस्थियाव मोनफ्रोमबो समस्थियावनो दिनै 3000निफ्राय 5000 किसुमान समस्थियाव 7000सिम जोंनि जिथु सापर्टार BPF दलखौ मोजां मोननाया माने बांगासिनो दङ दा जों नुदों टटेल नाम्बार्स अफ सापर्टार मोनफ्रोमबो समस्थियाव दायो बांगासिनो दङ आरो नोंथांमोनाबो नुबाय थाखादों दैलि माने कन्टिनिउ जोंनाव माने लेखा गोरों लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा इडुकेटेड सेक्सना दिनै बिथांमोना बुजिबाय जे BPF पलिटिकेल पार्टि नङाब्ला BTCखौ बासायनो हानाय नंला दा BPF पलिटिकेल पार्टियानो जोंनि थाखाय राइट मोनसे प्लेटफर्म दा बेखौ साननानै बयबो आवगायबोदों आरो दिनै जोंनाव माने जइन जानायनि अनजिमाया बांनायनिख्रुइ बांगासिनो दङ आरोबाव गोबां जइन जानाय नुबावगोन नोंथांमोना बुङाखै गावबा गावनो आथिखालाव लेखा गोरों मानसिखौ रावखौ बुजायनो गोनांथि गैया बयबो बुजिखागौ ससियेल मिडियायाव नोंथांमोना नुदों आरो जोङो मोनसे खोथाखौ बुंदों जायफोरानो एडाल्ट फ्रांसिसनि गेजेरजों राइट टु भट होनो हानायनि मोनथाय अधिकारखौ मोनबाय जायनि बैसोआ 18 बोसोर माने बारखाबाय दा बिथांमोन बायदिया डेम'क्रेसि देश नालाय बयहाबोथ' गावबा गाव पलिटिकेल पार्टिखौ चइस खालामनो हानायनि माने अधिकार दङ दा बेखौनो बुजिनानै बयबो दिनै BPF पलिटिकेल पार्टिखौ मोनसे अपसन हिसाबै लादों आरो दिनै जइन जाबाय थादों सोरबा अपोजिशन पार्टियाथ' बुंखागोन अनेक खोथा बुंनो नाजागोन बिथांमोना डिफेमेशन खालामनो थाखाय नाजागोन पार्टिखौ खिन्थु दिनै BPF दला जोबोद गोख्रों जाबाय आरो बेखौ गोहोआव फैनायनिफ्राय हमथानो हानाय नंला नोंथांमोना नुगोन MP इलेक्शन देरहाखांनायनि उनावनो BTCआव राजखान्थिनि जिथु सिनारियाव उल्थां फाल्थां जागोन नोंथांमोना नुबाय थागोन